बेलेग नुदों गावखौनो निउ लुक्स इस साफा हायासै बाजै बिसिसो थाजोब्बाय थफ्ला थफ्लि लादो जाबाय आंनि बेगा इनै फालिबो लाखाबाय आं गोलोमदै फुगार लोगोफोर जों दायो लकेसनाव सफैबाय जोंना दिनैहाय लकेसना दिमाकुसि ना बियो दिमाकुसि गोलैना बिरफां सिंग्रिबारि खाग्राबारि सिंग्रिबारियाव आं एबारसो फैदों आरो बेवहाय दिनै ओमफ्राय आंना बेवहाय रला एसे बेलेग दिनै मिउजिक भिडिअआ माने शेरि टाइप जागोन आरो ओमफ्राय आंना इन्सपेक्टर सारा नैबे जागोन ओमफ्राय नै जोंना केमेरामेना बिलिफां भाई ओमफ्राय एक्टरा नै एक्टरा बेनो बिथाङा आवगोलाव बानायखांबाय मा प्रडाक्सनमोन आरो महरसा बर' प्रडाक्सना नोंथांमोना नायब्लानो मोनगोन अननानै साबस्क्राइब खालामना ला बयबो ओमफ्राय दिनै जोंना डिरेक्सन होगोन नैबे फंबाया समीर रिल्सनि माबायानो खाराखै दाबो बानायखांनानैबा आरो बहुद गरमायै गोलोमजोब्बाय एक्टर सर Rolling. Roll. Ready? Action. Action. Roll. Oh, deh. Duduk kan nggak direct. Cina ke mau ordena? Apa? Oh, naik. Naik ke mana? Naik. हमने भी देख लिया यही स्क्रू और क्या चाहिए इंस्टा नायनो हाया भाई हिन्जाव हौवाफोरा खानाय लायै इसिबां अखल दंखायो आंबो Aro dokona dile ko sun try ko rahi. दसे जिरायदों जोङो सा लोंदों फुङाव जेबो जायाखै नालाय ओंखायनो टाइम किमान बाजे 11:38 खिन्थु दासो ब्रेकफास्ट खालायदों जों गोथावथार स्लाइसा ब्रेडआ जेबो मा होनो जेलिबो नांलाया बाटारबो नांलाया जि गोथावखा ने गोदान ना गोदान बानायनाय स्लाइसा ओंखायनो गोथाव लाखादों नै दखना सायावसो दोनना लाखादों आरो शेयार मोनासै नामा जिरायनो खस्थ' जिरायनांबाय नायनो नोंनि देलाय एसे हाथाया नोंनिया माराम जाजोब्बाय जाम्बालाय हुआ नामा नोङो माजों हुयो हा कलकेटनो मोजांसो सोंबाय होमबा मा बेदर दङ मा होयो दालि ओमफ्राय दाउआ बेदरा नंमारगौसो थगायाखै मा खालामनो गिलास tadi apa? No jatuh ya tuh kita. Pani aja bang.
जा खर' साजोब्बाय आं गरमजोंनो কি কম মই গৰমত গৰম বুলি কৈ দে এটি কি গাঁও কয় ডিমাকুছিয়ে পৰে ডিমাকুছি গাঁওটো বা কি নাজানো এই মানুহবিলাক চাব আহিছে কি হৈছে বুলি ভাবি কিবা मानसिफ्रा दा मा जागोन सानगोन नाय बिथा धरा खाले सोरखौबा हमनो फैदों सानलायलायगोन ना गुलुमबाय कुल्लामक आंखौ बिराद गोलोमसै रे गरम बोथोराव गोलोमबाय नखरले কি হব दे आरो चार्ज मेरे हवलदार उनका को लगेगा एम बर ओ मोरतो আগত আছে 1 2 3 বাইদেউ ইয়াত অহাৰ কাৰণ ইমান ৰাতিপুৱাই আহিলে যে আজি ডিউটি আছে গাঁৱে গাঁৱে সোমোৱা ডিউটি কি ভেকচিন দিব নেকি আপকারিন ছেড়ে লক্ষণ দা বাইদেউ কিবা খবৰ কথা নেকি তাই যে আহিবা মই অলপ খাব আহিছোঁ নেকি মই আৰু খাবহে আহিছিলোঁ অলপ ইয়াকে ধৰি লৈ যা চকন ডালত লাহ দিটা হল খুলছে সমীর পর গয়ারি সমীর হুসেন